नैबे हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लाफैनानै बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय सुंद'यै बुंफिननो हागोन। आं गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि 11थि 3 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव नुजाफैनो मोननानै आं गिबियावनो गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन। खोब गोजोननाय मोनदों। मानोना चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बुंनो थाङोब्ला जोंनि बुलि बाथौनि गेजेराव मोनसे गुबुन रोखोमनि डिस्ट्रिक्ट। बे डिस्ट्रिक्टआ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय, बिजाब लिरनायावनो होन, धोरोम सान्थौआवनो होन, आरो मठ मन्दिर लुनायखौनो होन, बाथौ थानसालि लुनायफोरखौनो होन, बे मोनफ्रोमबो साइडजों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बुंनो थाङोब्ला आवगायसिनदों। बे फारसेथिं चिरांनि गेवलां मेलाव आलासि हिसाबै फैनानै बेखिनि बाथ्राखौ बुंनो मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा। आरो बेफोराव दिनै आङो बुंनांगौमोन जेनेबा रायजो राजाफोरनो धोरोमनि बाथ्रा, खिन्थु आंखौ परिबेसा धोरोमनि बाथ्रा बुंनो सम होआखिसै, होनाखिसै। मानोना आङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बर्थमान जि हाबाफारिखौ लानानै जोङो खामानि मावनो ओंखारगासिनो दङ, बे खामानि मावनो ओंखारनाय समाव गोबां माखासे बेले बेजे जोंनि गेजेराव नुजादों। गाहाय आलासिखौ लानानै, दिन थारिखखौ लानानै, दा बेफोरनि टेनसनाव आङो बांसिनै आफादारि नोजोर बिथिंजों माने संगठनिक दृष्टिभंगिजों बाथ्राफोरखौ बुंफोरबाय। आरो बे बुंफोरनो मोननायाव हयथ' जोंनि आफादा दिनै मा मावदों मा मावाखै, जों बेसिबांसिम आवगायदों बेखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों, मिथिदों। आरो जों बे बाथौ धोरोमखौ जौगासार होनो थाखाय सरकारजों थाफानानै सरकारनिफ्राय जि रोखोम जों आदाय खालामनो थांगासिनो दं, आदाय खालामनो मोनदों, बेफोरखौ मिथिनानै हयथ' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। बेखौनो आं आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों। बाथौ धोरोम हिसाबै जौगाहोनो फरायसालियाव गियान होनायनि नोंथांमोना आयदा हिसाबै सानदों नामा? बे खोब गोल गोनां सोंथि। मानोना जों बेखौ सावरायगासिनो दङ जे दिनै इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खेराइनि मोनब्रै टपिक्सखौ लानानै सिलेबासाव होबाय। 6 सेमिस्टार आरो 5 सेमिस्टाराव। दा बेखौ सोनायनि जि दायित्व, सिलेबासाव सोनायनि जि दायित्व, बे दायित्वखौ जोंहा जोंनिनो PMB बडिनि सासे सांग्रां मावथि मानगोनां डक्टर बारहुंखा मुसाहारि बिथाङा दायित्वखौ लानानै खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे इउनिभारसिटियावल' सोनानै खेराइ आरो बाथौ धोरोम बेफोरनि सायाव जोङो सिमाबद्ध खालामनानै दोननो नाजायाखै। जों हानायमानि LP स्कुलनिफ्राय स्टार्ट खालामनानै जेरै गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो कलेज लेभेलफ्रावबो जे बाथौ धोरोमनि लिरनाय जि लिरबिदांफोर बेफोरखौ सिलेबास कमिटिजों सावरायनानै सोसननायनि जे हाबाफारि दङ, थुनलाइ आफादजों सावरायनानै सोसननायनि जि हाबाफारिफोर दं, बे हाबाफारिखौबो जोङो लागासिनो दङ, सावरायगासिनो दङ। दा बेखायनो जों सानदों जे LP स्कुलनिफ्राय इउनिभारसिटिसिम जों गासैयावबो माने बाथौ धोरोमनि जि लिरबिदांफोर, धोरोमनि सोमोन्दै लिरनाय, गारजानि सोमोन्दै लिरनाय, खेराइनि सोमोन्दै लिरनाय, बेखौ सोसननायनि जि हाबाफारि बे जागासिनो दं। बाथौ सिबियारि हिसाबै जोङो माबायदि गोग्गानो हायो? दिनैनि थारिखआव जों बर' जाथि हिसाबै बाथौ सिबियारि, बे बर' जाथिया बाथौ सिबियारि होनोब्ला जों बुंनांगोन बर'फोरनि गेजेराव मोनसेल' धोरोमनि मानसि गैलिया। जेरै ख्रिस्टियान थाबाय, ब्रह्म थाबाय, जयगुरु थाबाय, कृष्णगुरु थाबाय, नाम कीर्तन घोषा गायग्राफोर थाबाय। बिनि गेजेराव दिनै बर'नि जि कला कृष्टि हारिमु, बर'नि हारिमु, बर'नि दामग्रा देग्रा आइजु आरो जि जोंनि ट्रेडिसनेल मिउजिक, बेफोरखौ नागिरनो थाङोब्ला जों खेराइनि बिथायाव मोनो। दा बेखायनो जों जुदि बाथौ सिबियारिब्ला जोंहा ओरैबायदि गोजोननाय दं, जे ओरैबायदि देरगानाय दङ जे जोंनि आगजुनि बाहेरै, जोंनि मोसानाय दामनाय देनाय खननायनि बाहेरै बर'फोरनि गुबुन फ्रेक्सना बिदि थांनो हानाय नङा, बे एखेबारे खाथां। बेखायनो जों बुंनाय दाख्लै बावैसो जानानै थांनाय जे आसामाव जे भारतनि गाहाय मन्त्रि
मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै जि साखि जालांबाय बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय 10,000निबो बांसिन सजाय फोथाराव बेखौ नायोब्ला जों बुंनो हागोन बे बागुरुम्बाया जाहैबाय खेराइनिफ्राय ओंखारनाय। बे हिसाबैनो मोनफ्रोमबो बर'नि मोसानाया हारिमुनि मोसानायफ्रा गासैबो खेराइयानो गुदि खेराइनिफ्रायनो दोरोदनानै बेखौ एसे ट्रेन्सलेट खालामनानै बे हारिमु मोसानायखौ लांदों। आरो बिदिनो जोंनि जि समाज बेबस्था समाजाव फोथायनाय समाजनि नियम नितिफोरखौ जोङो बाथौ धोरोमनिफ्रायनो लाङो। बेखायनो जों बाथौ सिबियारि हिसाबै दिनै जों गोग्गानो हायो जे जोंनि आसार खान्थि जोंनि दोरोङारि जोंनि मोसानाय जोंनि दामनाय देनाया बर' जातिफोरनि गेजेराव श्रेष्ठ जिनिस आरो बेनो जोंनि सिनायथि बर' जातिनि सिनायथि। थेंक इउ।